नै लोगोफोर ओंखारबाय दासो ओंखारदों मोना टाइमानो थांग'जोबबाय नै जारग'दं मोनहा नै ओंखारबाय लोगोफ्रा जोंना दासो ओंखारदों गैला लोगोफोर गारामाया बेरायजोबबाय जोंना लोगोफ्रा नै जोंना लोगोफ्रा दासो हाबहांदों लोगोफोर दासो ओंखारदों साना मोनालांबायानो ओंखारहांदों दासो लोगोफोर आंनि बिखुनजोनि चेनेलखौ साबसक्राइब खालाम दे दे मा बुंनानै होयो आंनि चेनेलाव बैसागु बोथोर नालाय ज' ओंखारदों मोसानो रंजानो हायला हुइला मोसाथारनोसै बैसागुनि थाखाय साबसक्राइब खालाम आयौ मा होननांगौ हिंजा बर' गयारिनि चेनेलखौ साबसक्राइब खालाम दख'ना गोदान जोमग्रा गोदान गाननानै जोमनानै दामदो लोगोफोर मोसाहांदों नांथ'वाखै दासो ओंखारहांदों देलायदों बयबो गोसा आब' सना आंनि मानो सिरि बोथोर गोदान बैसागु जोंनि बर'नि गोरबो आमाय थख्ल' जोंनि उथुमाय आमाय थख्ल' बैसागुआ जों बेसे मोजां बैसागुखौ फालियो बेसे हाबा जायाखै जों नागारनो हाया बैसागुखौ मोसायद' कमला दे मोसाद' ओरै नाहर मोखांफ्रा एसे
Nay लोगोफोर जोंना लोगोफ्रा बैसागु पार्टिफोर हाय नुदो बाल गावदां बिराद मोसायो जोंना जारौ हदङा लोगोफ्रा जोंना फैगासिनो नै गोजा गोजा बिहामजो पार्टिफोर लोगोफोर साफा कारेब खालामनो होबाल आंनि चेनेलखौ साफा कारेब खालामनो हो फुंजा बर' गयारिनि ब्लगखौ नै लोगोफोर बैसागु रंजादों हनै ओरै लाइन थांजोब्बाय गामिनि लोगोफोर हायलारिफोर फैगासिनो